खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अनानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कसुगाव हिनजावसा गोजौ फरायसालि दैमुगुरिनि लांगोना मोखाङाव फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 22 आरो 23 अक्ट'खालि साननैनि हाबाफारि खुंफुंनो थाखाय गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादा खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय थाम-थिम साखाफारा खालामबाय। मख'नो गोनांदि 6 नं कसुगाव बियाबनि इएम मानाव गेदेर उकिल मोसाहारि बिथाङा आलासि महरै नुजाथिफैना मैया बेलासि समनि 3 रिंगासो समाव बे खुंगा 30थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियाव बाहागो लाफादोंमोन कसुगाव इउएन एकाडेमिनि गोरावु सुशान्त नार्जारी आरो गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बे ओनसोलनि साननो हनो गोरों गोथौ मेलेमजिबि बिथांमोनहा बे हाबाफारियाव बाहागो लायो। नैथि रादाबाव दं सासे अफिसारा रां लानायनि दायाव हमजादों। आसाम डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि मोनसे हानजाया रोखा फोरमाननि गेजेरजों लखिमपुर जिल्लानि बिपुरिया साब ट्रेजारि अफिसनि जुनियर एसिस्टेन्ट जगत चन्द्र नाथआ घुस लानायनि दायाव हमजादों होनना मिथिनो मोन्दों। लखिमपुरनि जिपि सिं बिथाङा फोरमायनाय बादिब्ला एनपिएस बिलनि खामानिनि हाबा मावनायनि घुस हिसाबै रां आजावनायनि दायाव हमजादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं नाव बेलथायना सासे आइजो आरो 2 उन्दैनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला शुक्रबारखालि हानु साफारिनि लाहारिघाट ओनसोलनि ब्रह्मपुत्र दैयाव थांबाय थानाय नावआ हरखाब गंसे खुन्थियायाव नांना नाव सालायगिरिजों गासै 7 जन सुबुंफोरा दैयाव गलांजोबो। बे समावनो सासे आइजो आरो 2 उन्दैया जिउ गोमानाङो होनना पुलिसआ मिथिहोदों। उनाव 4 सुबुङा खुनुरुखुम सानस्रिना जिउ रैखा मोननो हायो होनना मिथिहोदों। जिउ गोमाजानाय सुबुंफोरनि मुङा फारियै बिमला खातुन, बिनि फिसाज्ला जन्नातुल इस्लाम आरो बिनि फिसाजो इस्तारा खातुन होनना मिथि मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं गोजोनथाव खौरां मैया बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ बिटिआरनि मोनबा जिल्लानिफ्राय 15 बिजाथिफोरनो एपइन्टमेन्ट लेटार गथायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बाख्नायजाथाव हाबा मावनायनि थाखाय ससियेल वार्कार काउन्सिलर एन्ड माल्टिटास्किं स्टाफनि डिपार्टमेन्टआव आइजो आरो गथ'सा जौगासारनायनि थाखाय बे थिसनथाइखौ होनाय जादों। बाथि रादाबाव दं दिनै मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ मेघालयनि जानो गोनां नर्थ इस्टार्न काउन्सिलनि सनाथि मायथाइ फोरबोआव बाहागो लागोन होनना मिथिनो मोन्दों। बेजों लोगोसे दिनै भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदिआबो शिलंनि पल' ग्राउन्डआव जानो गोनां नर्थ इस्टार्न काउन्सिल हाबाफारियाव बाहागो लागोन होननानै मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै ला जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै